गिबिसिनथारावनो गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिएसएमनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनैहाय जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो माने बे 12थि जि मा होनना बुङो फाउन्डेसन डे 12थि फाउन्डेसन डे बेखौ फालिनाय जादों आरो थिग बेबायदिनो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआबो गासैबो ब्लकखौ लानानै गासै मोनबा ब्लक दङ। बे मोनबा ब्लकखौबो लानानै मोनसे फिसा मोनसे फारिलाइ बेबायदि लानाय जादोंमोन, जेरावहाय जोङो जोंनि मार्टियार्सफोरखौ जोङो मान होदों। लोगोसे जुबिन गार्ग बिथांखौबो जोङो मान बावदों आरो जोङो बे फारिलाइनि उनाव जोङो माखासे जोंनि गेजेराव जोङो एगजिकिउटिभ मिटिं जों लानाय जादोंमोन आरो बेवहाय जोङो माखासे खोथाफोर सावरायदों। फरायसाफोरनि माखासे खोथाफोरखौ जों सावरायनाय जादों। माबायदि खालामबा जों फरायसाफोरखौ मोजां राहा लामाजों लांनो हागोन, मोजां सुबिदाफोरखौ होनो हागोन, जोङो बेफोरखौ जोङो सावरायनाय जादों। जेरै थांनाय बारफ्राव राहा लामा लादोंमोन, थिग बेबायदिनो जोङो दायो बेफोरबायदि राहा लामाखौ जोङो लाफिनगोन। मानो होनना बुङोब्ला जोंहा दायो जि जोंनि बिटिसि सरकार दायो बेफोरखौ सिगांफ्रावबो जोंहा बेफोरबायदि सुबिदाफोरखौ होनाय जाखादोंमोन। नाथाय जोंहा गेजेर ससेयाव किसुमान जाहोनफोरनि थाखाय जों बेफोरबायदि सुबिदाखौ होनो हायाखैमोन स्टुडेन्टसफोरनो। नाथाय दायो जितु जोंहा सरकार फैफिनबाय, दा बेफोरबायदि सुबिदाफोरखौ जोङो स्टुडेन्टसफोरनो होफिननो होननानै जोङो सानदों।